गाव गावनि जिउखौ गाव गावनो सेफटि लाखियाबा सोर लाखिनो नङा होमबा बेनिखायनो जाय बिथांमोना तामिलनाडुनि सिङाव दङ नोंथांमोना प्लिज अननानै गाव गावनि जिउखौ गाव गावनो सेफटि लाखिनो सोलों एबा सेफटि लाखिनो नाजा आरोना मानो होनना बुङोब्ला गोबां गिख्रंथाव जाथाय जिथुनाखि जानानै फैबाय नङा होमबा जाय बिथांमोना तामिलनाडुनि सिङाव दङ बिथांमोना सोरबा सोरबाथ' गोबाङानो मिथिखाबाय जानांगौ ओमफ्राय गोबाङानो मिथियाखै बेनिखायनो आं बुंदों नोंथांमोना प्लिज गाव गावनो एसे सांग्रांथि था जाहाथे गाव गावनो खैफोदाव गोलैया आरो हाय लोगोफोर दिनै फिन खनसे आङो हरखाबैनो नोंथांमोननि सेराव दिनैनि भिडिअआ माने ब्लग भिडिअ जानाय नङा माने एसे गिथावना जानानै फैदों जिथुनाखि जोङो तामिलनाडु एरियायाव थाग्रा बिथांमोननि थाखाय एसे गिथावना जानानै फैदों मानो होनना बुङोब्ला आङो बुंगासिनो दङ भिडिअखौ जोबजासिम नायनानै होबानो जाबाय दिनैनि भिडिअखौ एसे जानला मोनला नङा दे दिनैनि भिडिअआ नोंथांमोनाबो जाय बिथांमोना बाहेरायाव थायो एसे मोजाङै खोनासंनानै एसे भिडिअखौ जोबजासिम नायनानै होबानो जाबाय आरोना आंनिफ्राय मोनसेल' खावलायनाय जाय बिथांमोना तामिलनाडुनि सिङाव थायो बिथांमोना एसे हुसियारि था मानो होनना बुङोब्ला एसे एकदम गुदुं गरम खबर जानानै फैगासिनो दङ दाख्लि बावैसो जिथुनाखि सानथामसो जाबाय नामा बे जाथाया आंनि खोनानाय बायदिब्ला आरोना जिथुनाखि तामिलनाडुनि सिङाव थानाय कयम्बाटुरनि एरियायावनो आरोना बियो गान्धीपुराम आसपास बेखिनियावनो आंनि खोनानाय बायदिब्ला माने सानै जिथुनाखि हौवा हिन्जाव जिथुनाखि हाउस किपिंआव खामानि मावग्रा बिथांमोना माने एकदम जोबोद खस्थ'यै माने एकदम खामानि मावबाय दंमोन जाहैदों बेफोरबायदिनो ओमफ्राय मावबाय थानायनि गेजेरावनो माने बेफोरबायदि हरखाबै मोनसे जाब्रबथाय जानानै फैबाय माने मालिकजों एसे जिथुनाखि खामानिनि फारसे आरो थाखा फैसानि फारसेनि गेजेरजों माने एसे नांलाय खमलाय जादोंमोन होननाय खोनानो मोन्दों आंबो एसे क्लियारलि कमप्लिटलि माने मिथिजोबाखै माने जाय बिथांमोना बिथांमोननि जाथाय जानाय खाथियाव दङ बिथांमोना मिथियोब्ला थारैनो आंनि बे भिडिअनि सिङाव कमेन्ट खालामनानै जेनेबा फोरमायहरनो हागोन आरोना जाथाया मा जामारदों माने आंनि मिथिनाया बेखिनियानो जिथुनाखि माने नांलायदोंमोन जाहैदों मालिकजों नांज्लायनानै ओमफ्राय जिथुनाखि मालिकआ हगार हरामोन ना माइनो ओमफ्राय बिनि उनाव माने इसोर जबरदस्तिनो माने नांज्लायनानै माने थफ्ला थफ्लि लानानै माने बे जिथुनाखि हाउस किपिं जायगानिफ्राय गावसोरनि रुमनिफ्राय माने ओंखारबायमोन जाहैदों आरो माने बेयाव खामानि मावला जाहैदों आरोना ओंखारलांनोसै होननानै माने बिसोर नांज्लायखांनायनि उनाव ओंखारबायमोन जाहैदं ओंखारखांनायनि उनाव मा जाखो लामायावनो बेंथेनानै माने एसे खास्रि बिस्रि माने डाइरेक्टलि माने गोदोनायावनो हाथारदों जाहैदों सानैखौबो सिगाङो सासे हाथारग्रोनानै सासे उनाव हिन्जावखौबो हाथारदों जाहैदों आरोना बेफोरबायदि हाथारनानै डाइरेक्टलि माने जिउ फोजोबखादों आरोना ओरैबायदि गिथावना माने एकदम सानना नायोब्ला माने बिराद गिथावना जाथाय जादों आरोना बेयाव मानो होनना बुङोब्ला मालिकआ बेफोरबायदि खालामद्रायनो नाङामोन एसे नांलाय खमलाया अनेक जाखायो बिगुमाफोरजोंबो जायो हमना ला खामानि मावग्रा खामानि थिनग्रा जिथुनाखि सुपारभाइजारफोर थायो बिसोरजोंबो दावराव दावसिया जाया नङा जाखायो निस्सय जाब्लाबो बेफोरबायदि अयनाय खालामनाया गोबां अयनाय जादों आरोना जोंनि जिथुनाखि खामानि मावग्रा बिथांमोननि सायाव खालामनाया आरोना बेफोरबायदि डाइरेक्ट दानथारखादों जाहैदों बुथारखादों जाहैदों आरोना ओमफ्राय बाखि खोथाखौथ' आङो बेनिफ्राय एसेबां मिथियाखै जाय बिथांमोना बे जाथाय जानायनि खाथियाव खामानि मावो आरो मिथियो नोंथांमोना प्लिज अननानै आंनि बे भिडिअनि कमेन्ट बक्सनि सिङाव फैनानै कमेन्ट खालामनानै जाहाथे खोथाखौ एसे फोरमायहरो आरोना ओमफ्राय बेजों लोगोसे आरो मोनसे खावलायनाय आंनिफ्राय जिथुनाखि बाहेराव तामिलनाडु एरियायाव माने खामानि मावनो थाफैनाय जोंफोरबायदि दा हमना ला थिग आंबो दङ तामिलनाडुनि सिङावनो मानो होनना बुङोब्ला आंबो दा एसे गिथावना जानानै फैबाय बिनिखायनो गाव गावनि जिउखौ माने एसे सेफटि लाखिनाया मोजांसै आरोना मानो होनना बुङोब्ला रागा जोङोब्लाबो माने मालिकजों जाहाथा नांज्लायनानै बेफोरबायदि रागा जानानै मथथे ओंखारनो नाङा आरोना हरखाबै हयथ' नोङो नांलायथारनानै ओंखारनो गोसोब्लाबो माने मा खालामनांगोन नोङो स्रोदैनो माने नोङो गोसो जानानै ओंखारखुमालाङो आरोना बिसोर मिथिजासे माने नांज्लायनानै बेफोरबायदि माने ओंखारनो नाङा आरोना हरखाब बिनि उनाव मा जागोन बेफोरबायदि नांज्लायनानै हरखाबैनो ओंखारोब्ला थिग नै दाख्लै बावै जानाय जाथायफोरबायदिनो जाबावनो हागौ आरोना बिनिखायनो नोंथांमोनाबो एसे हुसियारिथा जाय बिथांमोना तामिलनाडुनि सिङाव कयम्बाटुर त्रिपुर बेफोरबायदि एरियायाव दङ एसे गिथावना जानानै फैबाय बेनिखायनो नोंथांमोना एसे हुसियारि थाबानो जाबाय आरोना गोबां गिथावना जाना फैबाय थासारियानो मा होनबावनो आरोना जोंफोरबायदि गैयि अबस्थानि थाखाय जोङो बाहेरायाव खामानि मावनो फैयो मोनसे साननानै मोनसे मावनो फैयो बिनि उनाव जायो गोबां जाथाय खायफाया जिउ खोमानो गोनांबो जायो खायफाया बेफोरबायदिनो मोजाङै मोजां सहैफिनो बेफोरबायदिनो गोबां जोङो जानानै थांनायखौ नुबाय थायो मानो होनना बुङोब्ला आंबो उन्दैनिफ्रायनो बाहेरायाव खामानि मावनानै देरबोनाय जेराव बेनिखायनो माने गोबां जाथाय जानायफोरखौ आङो नुनो मोन्दों आरोना बेनिखायनो नोंथांमोनखौ खावलायो जाय बिथांमोना खामानि मावग्रा उन्दैनिफ्राय गिदिरसिम मथथे बिमा बिफा गासै बेफोरबायदि फेमिलिबो मावफैनाय गोबां दङ जिथुनाखि आं नुखादों मेगनजोंनो खुद बेनिखायनो नोंथांमोना थारैनो एसे हुसियारि था नांज्लाय खमज्लायखौ दा खालामसै मानो होनना बुङोब्ला दायो थासारिया बिराद गिथावना जाबाय जाय बिथांमोनाथ' माने गैया न'खराव गैया हिसाबैथ' मावफैनो गोनांथ' जाखायो खामानिखौ जायोबाबो मानो होनना बुङोब्ला मावफैयाबा गावनि उदैखौ सुफुंनो थाखाय थाइसे थाइनै रां खामायनोबो हाया जायनि जाउनाव गामिफ्राव थानानैबो खायफाया बेनिखायनो माने खामानिखौ मावफैदों थिगानो माने एसे मालिकनि सिङाव थानानै जिथुनाखि खामानिखौ मावनानै सोलिबानो जाबाय आरोना बांद्राय माने नोंसो बिगुमाफोरबायदि उल्था बिगुमाजों नांज्लायफिननो नाङा आंनिफ्राय बेनो खावलायनाय आरोना जाहाथे मोजाङै मोजां खामानि मावनानै मोजाङै मोजां थांफिनो आरो ना नोंथांमोना बेफोरबायदिनो आरोना माने बांद्रायखौ
गुनु गुदु खालामनानै नांज्लायनो नाङा थानो गोसो गैयाब्ला बिगुमाया मोजां नङाब्ला स्रोदैनो माने नों ओंखारलां माने मोजाङै मालिकखौ बुंनायनि गेजेरावबो जुदि नोंखौ हगार हराखै बिदिबा सम बारहोनानै नोङो माने सिरियैनो माने ओंखारलांबानो जाबाय आरोना नोङो गोसोबायदि होमबा बेफोरबायदि जेंनाया फैया आरोना आंनिफ्राय बेनो खावलायनाय जायखिजाया आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै माने नोंथांमोननिसिम एसे हुसियार जानो खावलायबाय आं नोंथांमोनखौ जाय बिथांमोना तामिलनाडुनि सिङाव कयम्बाटुर त्रिपुर पालाराम बायदि बायदि बेफोरखिनियाव थायो बे एरिया आसपासाव थायो नोंथांमोना एसे हुसियार जालायदो आरोना गावनि जिउखौ गावनो सेफटि खालामाबा गुबुनालाय बहा सेफटि खालामना होनो दाथ' गोबां दावराव सोमजिगासिनो दंखायो एकदम गिथावनाथार